नै लोगोफोर जों दा बगामाथि मोनफैबाय नै जायगाफ्रा बेफोरनो नै ओइथिं थांबा एसे मोजां नुयो आरोना ओइथिंजाय बैफोरजाय थांबा आरो जोङो थांबावगोन ओइथिंजाय नै जाबाय गुमै जोंहा बाजैनि फंबाय जोंहा गुमै नलबारिनि जायगा नायफैदों नै आरो नै लोगोफोर नोंसोरो नायलांबाय था नोंसोरो आं खिथालांबाय थागोन नै लोगोफोर जों दायो बगामाथियाव थांनो नागिरदों नैखै थाङोबाथाय नाग्रिजुलि मोनो ओमफ्राय ओरैजाय तामुलपुरनिफ्राय ओरै फैबाय लामाया जों दा बिथिं थांसिगोन बगामाथियाव नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गैलिया ना खानाया माथो लावथाबाय जिरायनांसिगोन लोगोफोर बिसोरबो थांफागोन लोगोसे नै नाग्रिजुलिनि साहा बागाना बेनो सोरबा नायनो गोसोबा फैबानो जाबाय नायफै मोजां नुयोथ' एसे नै लोगोफोर बरनदि दालाङा नै बेनो दसे उनाव नुगोन र' बरनदि दालांखौ ओइ नैलाय बेनो बरनदि दालाङा जायफ्रा बरनदि दालांखौ नुवाखै नायफै आरो तामुलपुरनि जानानै फैब्लासो बे दालांखौ नुलांगोन लोगोफोर नङाबा नुनाय नङा नै लोगोफोर जों दा थिनालि मोनबाय ओमफ्राय थिनालिनि गेजेराव आगदा फारसे खोलाखै थांनाङा थांबाथाय नावकाटासो मोनगोन सिदा थांनाङा सिदा थांबाथाय उदालगुरि टंलासो मोनहैगोन साहा फारसे थां आगसिखै लेफ्ट साइडखै थां नै बिखै थां नै बिथिं थाङोबा माने बगामाथि मोनहैगोन आरोना नैथि थांबासो मोनगोन बगामाथिखौ ओमफ्राय बैथि थाङोबा मोननाय नङा नै जों दा थांगासिनो दङ बगामाथियाव नै बिखिजायनि लामाया नै नायलांबाय था आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था दानालासिनो नङाबा लामाखौ आन्दायगोन ना नोंसोरो जायफ्रा फैनानै थांखांबाय बिथांमोनखौ आं बुङाखै दै जायफ्रा माने फैयाखै नुवाखै बिथांमोना माब्लाबा फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय बिथांमोनखौसो बुंदों आङो नै लोगोफोर बगामाथि नुसिगोन नै ससे थांबावबानो मोनथारसिगोन बगामाथिखौ नुसिगोन आरोना নতুনকৈ বনাই আছে মানে ব্লগ দি আছে ব্লগবিলাক খাটাই আছে নেকি বোলে ব্লগবিলাক খাটাই আছে মানে আৰু জাগাবিলাক কেনেকুৱা হৈ আছে এটা বুনেৰে ভৰ্তি হৈ আছে আৰু মানে জংঘল হৈ আছে এতিয়া नै लोगोफोर जों दा बगामाथियाव मोनफैमारबायानो नै नुसिगोन बैग्रि बिफांफोर बायदिसिना बिफां लाइफां नुसिगोन गोजौहाय हाखर हाला दैमा दैसा माबा माबि अनेक नुसिगोन लोगोफोर नैलाय बेफोरो
बैग्रि बिफां देनां फिथाइ मोनजागोन खोमा फैबा दाथ' बहा मोनजानो दा गैथ'वा फिथाइ थायनायनि समाव फैनांगोन खिन्थु मार मोनजाखागोन नै ओइ नुहुरनाया जाहैबाय बाथौ मन्दिर बैयो ओमफ्राय थांबाथाय दैमा स्राय स्राय बोहैबोनाय नुसिगोन आं खिथालांबाय थागोन लोगोफोर नायलांबायल' था नै लोगोफोर जों दा बगामाथि मोनफैबाय नै जायगाफ्रा बेफोरनो नै ओइथिं थांबा एसे मोजां नुयो आरोना ओइथिंजाय बैफोरखैजाय थांबा आरो जोङो थांबावगोन ओइथिंजाय नै जाबाय गुमै जोंहा बाजैनि फंबाय नलबारिनि जायगा नायफैदों नै आरो नै लोगोफोर नोंसोरो नायलांबाय था नोंसोरो आं खिथालांबाय थागोन नै जों एसे थांगासिनो दं नै जों दा ओरैजाय गाखोलांसिगोन नै बेखौ जखैजाय एसे जायगा खिथागोन आं नायलांबाय था आरोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बै माथो दंसै माथो माखासेनि मासि गोजौ वाव ओइ नै हाजोआ नै आं दा गोजौआव दङ आरो थांबावनोसै गोजौआव नै ओरैजाय लोगोफोर नायलांबाय था दै आं खिथालांबाय थागोन नै जायगाखौ मेंलाय माथो ससेयावनो नै लोगोफोर माबायदि नुयो नै बगामाथि नाम जाने जागा बेनोखा बेनो बियो गुमै ओमफ्राय लोगोफोर आरो दंबावो माखासे ओरैजाय गाहायाव नै गोजौआव जों दायो एसे गोजौआव दावखोबावगोन बै ओरैजा थांगोन जोङो दा नायलांबाय था आरोना नै लोगोफोर आं दा गाखोलांगासिनो दङ ओइ लोगोफोरा दावखोजोब्बाय आं माने लेट जादों आरोना ओमफ्राय नोंसोरनो खिथालांगोन आं खिथाबाय थागोन ओइ ओरै दावखोलांजोब्बाय लोगोफ्रा आरो नै बुहुद दावखोबोबाय आङो नै मानसिफोरा बैयाव खोनाजायो ओइथिंजाय नै थिंजाय दावखोबोबाय आङो बिराद मासि गोजौलै लोगोफ्रा ओइ नोगोरजोंसो दावखोजोब्बाय मानसिफोरा आंसो दा लास्ट जाना दङ आमलाय फिसा जानानै आयौ वाव बिराद दावखोबायलां एसे गोजौयैनो नै आरो नै थांगासिनो दङ नै जों दा गोजौ दावखोबायानो ओमफ्राय नै जायगाफ्रा माबायदि नायना ला थांसै जोङो बेनि मन्दिरा मा बुङो बेखौ गोलोमबायलै गाखोनायाव मेंबाय बार बारदोंसो सिउ सिउ ओइ नै जा गोजौ फैबाय जोङो वाव बगामाथियाव फैनाया एबार नङालै बिराद गोलोम माथो गाखोबा गोजौआव आंनो गाखोबाय नै मुथिया सरि दे लोगोफोर बियो माने सेल्फि भिडिअखाय माने उल्था नुबाय आरो नाम्बारखौ सिनायनाय नंला गाखोबाय आरो मा बुंनो लागाव जोंना गुबैया दामबाय माथो बेलखौनो
Wow, माबायदिलै wow मादों माबायदिथार नै बगामाथिनो बाब बेनो बैथिंजायसो खाना जायोलै मानसिफ्रा ओइथिंबो जायो ओइथिं उनथिंबो जायो ओमफ्राय नै जायगाफ्रा बेरायनो हायो ओरैजाय खनाखै ओमफ्राय नै इथिंबो wow ini दैया बोहैबोदों मार मोजां नुयोबा ভাল লাগে আৰু মানে চাব জায়গাবিলাক কেনেকুৱা লাগে नंमारगौ लोगोफोर जोबोर मोजां नुदों जायगाखौ समायनानो गोजोन চাব नै लोगोफोर नैबे जाहैबाय बाथौ मन्दिर गौतम बुद्धबो ना मा बुङोनोलै लोगोफोर आंबो बारा मिथिया हेलौ लोगोफोर जों दा न'आव थांफिननोसै माने टाइमाबो जाबाय नै सान्दुं गोसाथार जों दा थांफिनसै न'आव लोगोफोर बाय बाय नै जों दा थांफिनसै बगामाथिनिफ्राय न'आव थांफिनसै जोङो दा नै उन थांनोसै खारबो आङो नै आयौ फाग्रा बेनो थांसै आरो एबार